हुदाखौ माबायदि सानो? आबाद आङो दा जोंथ' आबादारि न'खरनिफ्राय देरनाय मानसि माइ आबादखौथ' उन्दैनिफ्रायनो मावनो गोनां जायो। आबादनि गोसोआ आङो 2006निफ्रायनो जेब्ला आङो मेट्रिकुलेसन पास खालामदोंमोन आं बिदि हादान धिक्काजुलियावबो थांदोंमोन बानलु गायनो खिन्थु साक्सेस जायासै आरो बिदिनो न'आवबो हा जोम गैया माने बिदि बानलु बायदिसिना भेजिटेबोल मावनो थाखाय आरो खिन्थु नैयाव लिस्टआव मावफैदों आरो जोङो जों नुबाय दायो सरकारनिफ्रायबो गोबां हेल्प होदों माने नोंथांमोना बेबायदि माबाफोर मदद मोनदों नामा? जोङो नै डिमाकुसि जितु एग्रिकालसार अफिस बिनिफ्राय हासार मोनदों ओमफ्राय दाखालि स्प्रे मेसिनबो लाना फैदों मोननाय मोनि नङा मोनद्रायै नङा मोनदों जिखिनि हायो। बेनिफ्राय जों नुबाय बांसिनानो थारमाने आबादाव इसेबां ब्लां ब्लां हाफोर दङ नाथाय बेफोरखौ गारनानै दिनै बेंगलर मुम्बाइ बायदिसिनायावसो थांसै जोंनि सेंग्राफोरा बिथांमोनखौ मा होनना बुङो? जाहोना ओरैबायदि जायो माने आबाद मोनसे मावनोब्ला थाखा फैसानि बिराद गोनांथि जायो दा जोंनि बे एरियानि मानसिफ्राथ' थाखा फैसा गोनां नङा आरो आबाद मावनो थाखाय न'खरनि मानसिया जुदि न'खरनि मानसिनियाव थाखा बियो रावबो होनो थाखाय राजि जानाय नङा थ' बिदि बाथ्रा थायो खायसे आरो गाव मावनो गाव गोसो बायदि बा आबाद मावाबासिनो दस्रा खामानि मावनो गोसो जायो दा बिथांमोननि खोथाखौ आं बुंनो हानाय नङा आरो अब्लाबो दायो नैबे फानलु जिहेतु गायबाय जों बिराद माने ग्रोम ग्रोम थायदों माने बेखौ नुनानै जों नुबाय पार बिगायाव बेसेबांसो मोनगोन होननानै एक्सपेक्ट खालामो? जोङो पार बिगायाव 1 टनसो मोनोबा जोंनि थाखाय साबसिन जायो आरो मोनगोन बायदि नांदों दा थांना थायोब्ला बिफाङा अब्लाबो दिनैसिम माने गायनायनिफ्राय खनबेसेसो फानखो बिदि? जोङो दा मोनसे दंफां हिसाबै बा खनब्रै खाबाय 8 कुइन्टेलसो जाबाय। गासैदो बेसेबां बिगा होनदों? 4 बिगा। 4 बिगा। दा 4 बिगायाव माने खावसे थैनाय बायदि जादों बारहुंखायावबो गुबोबाय दैबानाबो एसे जाबाय। खावसेयाव जों नुदोंमोन माने एसे केपसिकाम गायनायखौ नुदों माने नाथाय एसे थैजोबबाय मानि थाखाय? बेयो दै लोमबाय बे दैसानि दैया माथावरि बायनानै हाबनानै माने दै जाम जाबाय दैया बेजोंनो बोहैयो आरो स'नो दैसा बायदि बेयाव थैजोब बे लोमजानायाव सोरबाफोर माने फैदों एडिअ फैदों एग्रिकालसार अफिसनिफ्राय सावगारिफोरबो लाखिदों सावगारि बिथांमोना नायफैनानै माबा खालामदों ना? औ नायफैदों। दा बेनिफ्राय जों नुबाय दायो दा बेखिनि आबाद खालामनानै जिहेतु गोबां माने बायदि बायदि आबादफोरखौ जों बेबायदिनो सोरबाया माने फ्रुइट्स गायदों सोरबाया माने बेबायदि नोंथांमोना थास' गायदों फानलु गायबाय थास' गायदों दा बिदिनिफ्राय माने गोबां माने आरजिनो हायो होनना सानो? आरजिनो हायो हायैनि खुनु खोथा गैया आरो आबाद मावनानै आनसाक्सेसफुलबो जाद्राया साक्सेसफुल जायो खिन्थु नांथाबनाय जिथु बे गोसोआ थानांगोन मावनोबो हानांगोन थाखा फैसाथ' नांखागोननो बांसिन थाखा नांगौ आबाद मावनोब्ला खिन्थु गासिबो हाजोबा आरो लाइमोनफोरखौ मा होननानै खावलायगोन जिहेतु जोंनि माखासे नों बायदि माने गोबाङानो ग्रेजुवेट माने खालामबाय ग्रेजुवेसन लानानै ओरैनो थाबाय थायो दा बिथांमोननि नोंथांबायदि जुदि एसे नांथाबोबा मोजां जायो होनना सानो? दिनैनि मुलुगावथ' खामानिनि अभाब गैया जायखिजाया मोनसे प्रफेसन बासिनानै मावबानो जायो माने बहा गोसो दं ओरैनो सोरखौबा नुनानै कम्पानियाव थाङोब्ला बा सोरखौबा नुनानै आबाद मावोब्लाबो जानाय नङा गावनि गोसो गावनि मेलेमजों जि सानस'नो हायो बे खामानिखौ मावोबा साक्सेस मोननायनि बाथ्रा गैया। दा नैबे समाव फानलुआथ' बिराद बेसेना बिराद बांबाय थादों दायो दा पार केजि बेसेबांसो मोनबाय थादों? जोङो दा जिथु डिलार डिस्ट्रिबिउटारा लाङो पार केजि 100 बेनिफ्राय आप डाउन जायो मालाबा 80 100 मालाबा 120 बिदि थाङो आरो मेक्सिमाम 100 जिहेतु दायो बिराद माने फुल सुइं दायो खागासिनो बेबायदि समाव मा होनना बुङो? दा जोङो आसा खालामदों जुदि दा जाहैबाय दा आसार सावन भाद्रसिम सोलियोब्ला जोङो मिनिमामब्लाबो 2 लाख थाखा मोनसे एक्सपेक्ट खालामदों आरो जुदि इसोरा अनो बेराम आजारजों थैया आरो गासैबो सिटुवेसना मोजां थायोब्ला। बेनि उनाव मा गायगोन होनना सानो? बेहाय जोङो बेखौ फोजोबनानै ओरैजाय ब्लेंक जायगा दं एसे बेहाय जों आलु गायगोन एसे एडभान्सै आरो फान्थाव गायदोंमोन मेसें बोथोराव दा थाइदों जायखिजाया बिथिं माने बे थास' गायनायनि थांखि लायासै नामा बिदि? थास'खौ जों थांखि लाथ'वाखै आरो हाया थास'नि थाखाय माने एडभान्स जों जितु अफ सिजननि मोनसे मार्केटखौ हमनो थाखाय जों खामानिखौ मावदोंथ' दा थास'खौ जों गायथ'वाखै दा थास' ओंखारबायनो दस्रानिफ्राय बेखायनो थास'आवबो प्रफिटेबोल अफ सिजन टाइमिं मिलायनो हायोब्ला